তিনি 3 তারিখ 8 2021 प्रेसनि माध्यमे कायसा बेलाय नांगौमानि सारा त्रिपुरा गोनाङै सिनि फरायनाय जोग्रावनि थानिबो जे अत्याचार सामसायाङै तंमानि नतयै मा फायका आं आहालात जमातिया ऑल त्रिपुरा इंडिजिनास स्टूडेंट हायखाब आतिसानि प्रेसिडेंट निङै तिनि जत लुकु हायखाबा मा फा ए सारा त्रिपुरा गोनाङै सोरनाय बदलावनि थानिबो कायसा कक कसारमोन ते कक रहरमोन तिनि सालथामनिया गुलो सारा त्रिपुरा गोनाङै जे सोरनाय बदलावनि थानिबो कायसा बेलाय हामिया निजरा नुकजाखा ओ नुकजाकमा निंखांगे हाय थांनाय 31 तारिखआव 31/7/2021 नि सालो क्लास 10 बाय क्लास 12 क्लास 2 बरकनि रिजाल्ट डिक्लेयर खालायजाखा ओ डिक्लेयर खालायजाकमानि लगे वनो कायसा बेलाय वानामा सोंसा त्रिपुरा हावो त्रिपुरा राज्यनि जे सोरनाय जोग्रकनि थानिबो कायसा वानामा सोंसाङै थांखा तमानि हमले सारा त्रिपुरा गोनाङै कोविड-19 2019 नि सिमि 2020-21 नि जरावो दिनै जों नुगै तंखा पेन्डेमिक 2021 आवबो जों दिनै सोरनाय जोग्रावनि थानिबो एग्जाम नाजाक नुग्लिया नुगिया कारैनो दिनै सारा त्रिपुरा गोनाङै जे हायकेबा सारा त्रिपुरानि जे सिनिता रानिंग गभर्नमेंट जे बर्तमान सरकार चलायथनाय रक जे एजुकेशन डिपार्टमेंट जे नांगौमानि ताबक मिनिस्टार सिनि बरम गोनां रतन लांदानबो कायसा कयहरमो जे सिनि छात्र सोरनाय जोग्रकनि थानिबो कुनो बरकनो प्रेक्टिकल हायकेबा बरकनो एग्जामिनेशन एग्जाम हल कुनो फाना खायजागलिया अमो स्कूलनि होइतेने स्कूलनि अथॉरिटी रकनो बरकनो सिलेक्शन हाय खालायमानि नुकजाखा हमते हेनि बागै सारा त्रिपुरा गोनाङै सालथाम रमै ताबक जत जागावनो रमदे बिश्रामगंज गन्दासरा दैदु तेलियामुरा हमतेके जागावनो सिनि सोरनाय जोग्रनि थानिबो कायसा बेलाय वानामा सोंसां थांखा इनके अमते हाय खालायै जों दिनै आतिसा हायगाबा ऑल त्रिपुरा इंडिजिनास स्टूडेंट एसोसिएशन निङै जों अब मादैमाया अ रिजाल्ट कुनो दिनो फानो अंगानि ता थांथों हियाबा नांखांके जों कैंसेल खालायथों होनै जों आतिसा निङै जों साख्लायानि मोसौबो दै साख्लायो दै नांखांके जों सारा त्रिपुरा गोनाङै जे सोरनाय जोग्रकनि थानिबो जे अत्याचार होइतमनि अम बेमानि होइतमनि इलिगल होइतमनि अमतेरावनो जों जवाब रवानि बागै खानानि साल 4 तारिख जों सेंट्रल कमिटी आतिसा जों कुमुलुङा आसकनाय ओ जराव जों सेंट्रल कमिटी निङै जों साख्लायजागनाय ओ जे इंसिडेंट जे कारेंट इंसिडेंट नङै तंमानिबो जों तमा खालायजागनाय मा जों सेंट्रल कमिटी आसकलायनाय इनके ओ जागाव आं सिनि त्रिपुरा गव एजुकेशन मिनिस्टर ना अमनो कक तंवानि मोसोगु जे बरक पास जे कैंडिडेट हिसाबे जे ओ 2021 जे तंनाय रकनो पास के जतनो पास होनना निंथो तै फेल नंगांके जतनो फेल तै कैसा लामा दङ रि एग्जाम वानि निंथो नांगांके हियाबा अमते खलायो कैसानो फेल खलायो कैसानो पास खलायो अमते हाय ngै मांगला इनके तै कैसा खनामानि बाक्सा बरक जे 5टा सब्जेक्ट नि 5 सब्जेक्ट नि जागाव बाक्सा 399 मानाय मार्क्स रगबो दङ 999 मार्क्स मानाय रगबो दङ अमते रंका बेलाय जेटा एजुकेशन नि जे अथॉरिटी रकनि बागै जे बोर्ड दङै जे DBSEO निङै जे बोर्ड आचौै दंनायनि बागै अम बेलाय लाचिमा सोंसा अमते रनबो जायखे नायि शेयरिं नाय निंथो तैबो खनामानि गे हाय जे 2021 थांनाय 31 तारिखआव जे अम खालायजाकमानि पास होनाय डिक्लेयर खालायजाक बरबो कुनो गभर्नमेंट नि होइते जे सेबमावानि तंमानि अमतेरावबो इंटरव्यू केबो आसकमाया होनाय खनामानि अमतेरावना आतिसा ऑल त्रिपुरा इंडिजिनास स्टूडेंट एसोसिएशन अमनोतेरावना जों गसैनाय मैया
ओंखे अमते हेरक जों नुगै दङ हायनि बागै आं जत सोलोंनाय जेरनो कयनाय आं पास होनखा हनै केबो आसगै नगता दंदि फेल होनखा हनैबो केबो नग आसगैता दंदि जत जों खानसा खलायै जों जे नांमानि जों एजुकेशन डिपार्टमेंट नि थानिबो जों टाइस मारलायनाय टिप्रागब एजुकेशन नि थानिबो जों टाइस मारलायनाय अमा जों जतनो कयानि मुसुगु तैबो सिनि माफा सिनि सोलोंनाय रगनि सोलोंनाय जिग रगनि थानि बनि बुङाव फारगनि थानिबो बां कयो नेरनि बोसाबुतै सिनि बोसाबुतैनो जों सोलोंरावानि बागै सेफ मावानि बागै ओ तांबो तां रगनो ओ खलायथाय रगनो जों जत याक बायाक मिलायै खलायलायबाय नोंथों अमसक सावैनो आनि कक अरन मथाका जतना हामबाय खुलुमबायखा हायके कायसा सोंमु ताबुक तो तुइदु हाई स्कुल बा तुइदु हाई सेकेन्डारि स्कुल नि रोंसोरनाय रक बा आ स्कुल नि रोंसोरनाय लुकरक बरक ताबो लाहारा आसक लायजाक बा लाहारा बासा लायजाक हायके नरकनि आतिसानि बिसुंथि बा नरकनि मथानि बदलनि बिसुंथि ओ जागाव कुनु गदालनानि बा लामा ओ लाहारा आसक लायनानि कुनु नरकनि थानि वान सकमुं तदतं अमन आं तै सिब्र साका खना 7 तारिख 8 मार्च 2021 खनानि सालो जों पुरासिनि सेन्ट्रल कमिटि डिसिसन नानाय जे जागाव लामका सलायमानि जागाव जों ब सिस्टेम बायख्लायै